Hi guys, welcome back to Gulmul Emanuwa YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन बरायग्रोनाय जाबाय। आं दा गगामुगाव आब'नि फिसालाया मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन थांदों, मोनब्रै लेटार लाखिदों। दा बेखौनो आङो लोगो हमनो थांनो नागिरदों। लोगोफोर नायलांबाय थादो होमबाना आंनि भिडिअखौ। सोरनि गथ'आ उमुगनि गथ'आ बेबायदि मोनसे नाम लाबोबाय। बेनि थाखाय न'खरनि रंजानाय गामिनि नाम लाबोनायनि थाखाय बाबा आशिसखौ रोजा रोजा साबायखर होदों दे। आरोबाव बांसिन मोजाङै फरायलांबावनो हाथों, इसोरा बेबायदि आशीर्बादखौ होदों। जोङो बे समाव ज'यैनो जोङो नैबे केकनि थाखाय आर'ज खालामनि आरो आशिसनि थाखाय आरो जोंहा दान होबाय बिमानैया ना बिमानैनि सायावबो इसोरा आशीर्बाद खालामदों दे। रोजा आर'ज खालामो। गोथार गोनां थौग्रासिन इसोराफा नोंखौ दाना हामबायनो प्रभुनि जोंनिफ्राय लानानै बे समसिम दैदेननायखौ नोंखौ हामबायनो प्रभुनि सिगाङाव बुंनाय होननायखौ जों गोबां गोरोन्थि खालामबाय, बेफोर गासैखौबो मावनानै गोमानो प्रभु दानो बे मोनाबिलि समाव बे नार्जारि बिनि न'आव जों ज'जादों। प्रभु दानो नों मिथिबाय आफा बिनिनो जोबथा गथ' आफा बे फरायदोंमोन, बे दिनै मोनसे आनजाद हाइ स्कुल लेभेलखौ बारग'बाय। प्रभु बिनि जोंखौ रंजादों, बे रंजानायाव नों बोर होदो आरो बे न'खरनिनो आशिस बे गथ'नि सायाव बोर होदो आरो मोजाङै जौगालांनो हानाय बोरखौ नों होदो। प्रभु सैतान बिसारआ बेखौ नासयनो हाया आरो गाज्रि मानसिफ्रा आद्रि खालामनो हाया। बेबायदि आफा बेखौ जेन' जौगालांनो फरायलांनो हानाय आशीर्बादखौ नों होदो। प्रभु आफा बिमा बिफाफोरजों लोगोसे थादो आरो बिसिनि रंजानायावबो नों बोर होदो। बिदाफोर दं प्रभु आरो बिबाजैबो दं आरो बिमानै गासैजोंबो लोगोसे थानानै हेफाजाब होदो। बिसिनि रंजानायाव नों बोर होदो। आफा जोंबो रंजादों गामिनि जानानै प्रभु नोङो बिनि जौगानायाव हेफाजाब होदो आरो बिनि फरायलांगोन आयदायावबो नोङो बोर होदो। मोजाङै फरायलांनो हानाय आशीर्बाद खालाम। आफा बिमा बिफा थाखा फैसा गासैबो हेफाजाब होनानै बे गथ'खौ फोरोंलांनो हानाय आशिसनि सायाव आफा नोङो बोरखौ होदो। प्रभु बे न'खरनि गेदेर उन्दै साफ्रोमजोंबो लोगोसे थादो आरो नोङो दैदेन आरो दानो रंजानायनि मुङै केक होबाय। आफा बे केकखौबो नोङो बोर होदो, बेखौ जानानै जोंनि देहा गोहो बोलो सफैनायनि केकनि सायाव बोर होदो। प्रभु जोंनियाव बिदों आफा जों थांखिदों, बे थांखिनि समावनो जों माबा मोनसे मोजां खामानि मावब्ला नोंसोरो आंनि मुंखौ लानानै मावदो होननानै बुंदों। बेनिखायनो प्रभु नोंनि आशीर्बाद बे न'खराव आरो बे जाय दान होबाय बेजों जों बेयाव ज' जानाय साफ्रोमनिबो सायाव नोंनिफोरा आग्लाय बिग्लाय थाथों। दानो बे केकखौ नोंनि अनजाग्रा बिसा आशिस नार्जारिया हागोन रंजानाय गोसोजों। बे गथ'नि आखायावबो नोंनि आशीर्बाद थाथों। बे आर'जखौनो प्रभु नों नाजावदो सासेल' बासायगिरि नाजावदो जिसुनि मुङै जाथों। आमेन। आरो जोंनि सोरगोआव थानाय आफा, नोंनि नामा गोथार जाथों, नोंनि रायजोआ फैथों, नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै बेबायदि जाथों। नोंनि जानाय जानायखौनो जोंनि दानफोरखौ नागार, जोंबो जोंनि जानायखौ नागार बेबायदि जोंनि दानां फंबायफोरनिफ्राय जोंखौ नागार। मोनसे माना समायनाय आमेन। जोंनि प्रभु जिशु ख्रीष्टनि दया, गोथार इसोर आफानि अननायफोरा बे न'खरनि सायाव आरो बज' जानाय साफ्रोमनिबो सायाव आरो नैबे केकनि सायाव आरो बिसेस करि आशिस नार्जारिनि सायाव नोंनिफोरा आग्लाय बिग्लाय थाथों जिसुनि मुङै आमेन। बे बाबा दाना बेखौ हारिनो बेखौ लादानो आमेन। बिमानो होदो दे। दाना गोबाव सिखाजों हाफैदो। नोंखौबा सिगां लगायदों ने बार्थडेआव। जाबाय दे, गैलानो माथो। माबा मा ओंख्रि गैया मा ओरै दाउदै आमलेट एवनाय अमा दरनै ओमफ्राय नै खुमब्रा ना मायो जोगोनार खुमब्रा
जालायनोसैलै जासाबलायनोसै फेरे फुंजानि गगामुनि दा खैजेमा हानो थांनांगौ खैजेमा दंना गैयाथाय सोंलाबायानो दा नागिरनांगौ खैजेमा नाय लोगोफोर आं दा गगामुगाव दंफैयो ओमफ्राय जोङो बेरायनो थाङा होनदो अमा फिसा लायनो नागिरदों अमा फिसा बेसेबां लायो नायनो अमा फिसायाव मोजां नंगौना नङा फोरमायदो आरो सोर हायेनसा मोसाहारि सराइगावनि गिर्जा दङ इयाव अबाव थांदों नानिमोन अबाव थांदों गोसोमथार आं केमेराखौ हमनो दालाय नै माबायदिबा नुयो गावखौनो गाव मिन्थिया आङो अमा नायनो फैदों अमा ओइ मा लांफैदो अमा सुअर का बच्चा सुअर पिगी और ये पोवाली साबो आइसे किमान डांगर होइसे साम ओ गेन्द्रि माथो सिनायानो माथो दे एसे एरदावनानै होलाय बारियाव बुनो ओइ बारियाव बुनांगौरा बारियावसो ओइ बाहेरनिफ्राय खाना ओइ मासेया बोरै जिरायलायो मासेया अमायालाय गोमोन गोजा गाइखेर जाला माने आङो आदार जानाय आयु बेसे उफार मा मिथिनो न' गेन्द्रि फाननायजों डाइरेक्ट लानायजों खालामसिगौमोन आरो फानसिगोन गिदिर दं है मोजां नुवालै क्लियर नु अमा नायफैदो अमा ये देखो सुअर इतना बड़ा देखो कैसा बेम्बू से बना के रखा है इसमें गेंद्रा तीन है ये देखो इससे हमारा ऐसे गांव में सुअर को ऐसा पालता है संकल में सर के नहीं देता है ये लोकल खाना देता है लोकल खाना अरे भैया क्या हुआ मुन्नू भाई और इधर भी है एक देखो सर के बाद देखो कितना है 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ये देखो ये देखो कितना है ये छोटा है सबसे छोटा है वो देखो कितना क्यूट लग रहा है केंद्र 10 है एक माँ का 2 सुअर का सब कर रही है तो 3 मुर्गिया ये देखो क्या है ये बकरी मैं देखो लोकल मुर्गिया देखो इधर है मैं